दे सार बाय बाय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनगोन दे खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि अफिसियेल चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय दा गिबियावहाय आं दिनैहाय सिमाङावबो सानाखैमोन जोंनि दा मुंदांखा सार बारा मुंदांखा नङा एसे चिराङाव आरो देरहासार इस्लारि इउटुब चेनेलखौहाय दिनैहाय फार्स्ट टाइम लोगो मोनदों दा सारखौहाय आं आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय आखायावथ' जेबो गैया जोंथ' मिथियानोमोन सारखौहाय दिनैहाय मोगा मोगि लोगो मोनगोन होननानैहाय दा सारखौहाय गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिग्रोनाय थाबाय थेंक इउ दा सारा दिनैहाय माब्रै बाहाय जोंजोंहाय लोगो मोनलायखो एबा दिनैहाय बे मालिबिटियाव माबा मोनसे प्रग्रामनि थाखायहाय फैदोंमोन नामा सार आङो मोनसे जायगायावसो फैदोंमोन माने आंनि फैनाय टारगेटना खैला मैलासिमल'मोन आरोखि ओमफ्राय बेवहाय आंनि टाइमा मिलायाखै आरोखि माने आं जाय मानसिखौ नांगौ बे मानसिया गुबुन खामानियाव हाबनानै थाहैग्रोदों माने फुटबल जादों नालाय फुटबल ओमफ्राय आंथ' फुटबलाव हाबनो गोसो गैया ओमफ्राय बिनिखायनो आं मा खालामनानै थानाय जादों आरोखि बियो फुटबलनिफ्राय फुटबल जोबब्लासो ओंखारसिगोन नालाय होमब्ला आं मा खालामनानै थागोन बेखौनो साननानै एसके ब्रादारनावहाय आं फन खालामनाय जादों आरोखि ओमफ्राय बियो बागमाराव दंबाय फैनो हायोला फैदो नुबाय नालाय होमब्लालाय थांनोसै होननानै बेबायदि फैनाय जादों आरो बिसिम दा सारखौहाय थेंक इउ होनबाय आरो सारनि फुल एड्रेसखौ आं एसे सोंनानै लाबोगोन भिडिअ'बो खोन्थानो लाखायो अब्लाबो आंनि चेनेलावहाय सारनि फुल एड्रेसखौहाय आंनि फुल एड्रेसा जाहैबाय चिरां जिल्ला ओमफ्राय बेंटल एरियायावनो एक्जेक्टलि आंनि गामिखौ आं बुंथ'लिया माने चिरां जिल्ला बे थुक्राझार बेंटल बे एरियायावनो आरोखि बे साइडआवनो दं थेंक इउ सै सार वेलकाम दा नै जों दाउ मोनसे फिसा प्रग्राम खालामनाय जादों दाउ हांनानै जानो नागिरदों दा ज'यैनो लोगोफोरजों गोबां लोगोफोर दं नै मालिबिटानि लोगोफोरबो मोनफैबाय एखे जोंनि मिनिया ब्र'आ मालाय दांखा दांखाल'खा आरोखि सिगां खामानियावथ' गैखाया जेबो गैया नै ओरै ब्र'मोनासो बे खामानिखौ मावजोबदों आरो हांनायखौहाय दा नै बिसोर माबाखौहाय औवाखौहाय हमग्रोबावबाय आरो जानायनियावहाय अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनायनि दाउ बेदरखौ सावथालनि मा होनो दाउ बेदरखौ आं रोङालै हनै बेसे गोरों माथो मालाबा मालाबालाय होनो सावथालनि मिद्रे नै बेबायदिनो हांजेनबाय गोबां नासयगासिनो दं नै बे गामिखौहाय बे दैया गोबां खस्थ' मोनगासिनो दं अखा हाबाथाय ओरैबायदि भुटाननिफ्राय दैया फैखायो नै हाफोरखौ माबायदि खुरखाजोबखो नायनो हागोन नै दा गोबां हाफोरखौ लुकसान खालामना होबाय ओरै साहा भुटान भुटाननिफ्राय बे दैया फैयो लोगोफोर नैबे ब्र'खौ मोजाङै सिनायनानै ला जै आदा मन अमा बाननो नागिरदों नैबे जोंनि लकेल एसपि ब्लकआ सियर ने मोजां सिनायनानै ला नै मोनजायाला जाहले जारला दं आंबो बेखौ सिथाव होनना बुंहरो आं लाइभआव फैयोब्ला बेबो आंखौ सिथाव होनना बुंहरो आरो माने जोंनि काहानिया बेनो जे आंल' जाब्रेदों बेबो नङा आंबो जाब्रेदों बेबो जाब्रेदों आरो माखासे मानसिफोर दङ बिसोरबो जाब्रेदों आरोखि बे जाब्रेनायाव सिथाव होफैग्रानिबो माखासे गोबां काहानि दं आरो बेखौ आं बुंथ'लिया माब्लाबा मेहेरखौ लोगो मोनोब्ला बेयावनो सोंदो माब्लाबा माने बिराद मिनिथाव फानि स्ट'रि जाहैदों आरो बेवहाय बेनो आरोखि ओमफ्राय जोङो दा गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय जोंनि ब्रादार देरहासार इस्लारिनिफ्राय जों दा नै बयबो जाबाय दाउ हांनायखौ लेट फिस ना मा होनो फेन्दा लादों नै दा जोंना साराबो जागासिनो दङ नै सारमोनाबो जागासिनो दङ जोंना देरहासार इस्लारि साराबो जादों जोंजोंहाय दिनैहाय एसके ब्र' माबायदि मोनदों गोथाव ना गोथाव नोंथ' मावोमोनलै जानाया हामबायसैलै
दा सार ब्रादार थांसिगोन देरहासार इस्लारिया दा न' फारसे बिदाय लालांसिगोन जोंखौहाय दे सार बाय बाय नेक्स्ट टाइमाव लोगो मोनगोन दे